जों सेनं जुगिदिर सेन्टारनि जानानै बोसोरफ्रोमबो जिबायदि लोक्षि फुजा फालिबाय थायो बेबायदिनो जों देग्लायबो सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों आरो लोगोसेनो जों बै लोक्षि फुजायाव जोंना कृष्टि हारिमु पार्टि थागोन आरोबाव मोसानाय बादायलायनाय थागोन आरो जोबखालि माने अपेन सेसन खालि जोंना माबा थागोन सिंगारफोर फैगोन सिंगारफोरा जाबाय जोंना धनन्जय बर' प्रतिमा दैमारि आरो लोगोसेनो जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनिनो जितेन बर' बिथांमोना फैगोन जों बे लोक्षि फुजाखौ फालिनाया दिनैसिम 40 बोसोर जानोसै माने जाबायानो आरो 1984 मायथाइनिफ्राय दा 2024 मायथाइसिम जों खुंनो देग्लाय आखायाव लादों बेनिफ्राय जों बे फुजा फालिथायजों लोगोसे हारिमु बादायलायनाय थांखि लादों बेयाव बान्था थागोन सेथि बान्था नैथि बान्था आरो थामथि बान्था थागोन जोंना बे फेग्रा मुवानो जौ जुवा बेफोरनि थाखाय जों बन्द' खालामखानाय जादों आरो जोंहा बेफोर जेबो पारमिसन गैखाया ओंखायनो जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय गासैबो रायजोफोरखौ खावलायनाय जादों मोसानायफ्रा दा बेयावथ' जों बर'निखौनो लादों बांसिन बर' मोसानाय बादायलायनाय नाथाय बेनि गेजेराव जोंना खाथि खाला गुबुन हारिफोर दं जुदि बायसान्स बिथांमोना फैनानै बादायलायो बिथांमोननिखौ जों मोसानो होगोन नाथाय प्राइजखौ माबायदि होनाय जागोन बेखौ जों सानना लाथ'नाय जायाखै बेखौ बिथांमोननि मोसानायनि सायावसो सोनारनाय जागोन दासान्दिथ' जों लकेलाव एमएलएखौ मोननाय नङा साननानै हांख्रायथ'नाय जायाखै थेवबो सानदों जुदि हायोबा हांख्रायनाय जागोन दा बे जों माने बे फुजा फालिथायजों लोगोसे फैबाय थानाय नेक्स्ट जेनेरेसनफोरा जेन फेग्रा मुवाजों गोजावनानै थाया बेनि थाखाय जों बे फुजाखौ फालिनो आखायाव लादों आरो लोगोसेनो बोसोरैबो जों लोक्षि फुजाखौ फुजिनाय हिसाबै बे हिसाबैनो जों देग्लायबो बेखौ फालिनो थाखाय आखायाव लानाय जादों दा निउस लाइभनिसिम गोजोननाय थाबाय दा जोंहा नैबे सेनं जुगिल सेन्टाराव जोंहा बेफारि हन्था गासै जों गुबुन गुबुन गामिनिफ्राय ज' जानानै जोङो फुंगा 40थि श्री बिमा माइनाव फोरबोखौ लादों बेयाव जोङो जोंनिनो बादायारि बिथांखौ जों खावलायगोन आरो जों ओरैनो खावलायनाय जाखाजोब्बाय दा जोङो बयबो बादायारि बिथांमोना फैनानै जोंनि नैबे श्री लोक्षि फुजायाव बादायफैनो थाखाय जोंनि नैबे कमिटि जानानै बयखौबो बरायहरनाय थाबाय आरो बिथांमोना फैनानै जोंजों हेफाजाब होयो होननानै खावलायनाय थादों फैदों बेनि थाखाय जों साबायखर बावग्रोनाय थाबाय सेनं जुगिल सेन्टारनिफ्राय दा जोंहा नैबे श्री जा लोक्षि माइनाव फोरबो बे माइनाव फोरबोखौ जोङो सेनं जुगिल सेन्टारनि गासैबो सेन्टारनि गासैखौबो जों दान दखिना खांनानै जोङो बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थायो दा फैयै जा 40थि जाबाय बिमा माइनावनि फोरबोआ बेनिखायनो जोङो नैबेयाव दा बादायनाय हाबाफारि लादों बेयाव सिंगेल मोसानाय दङ आरो जावजा मोसानाय दङ बेयाव जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै जाहाथे जोंनि नैबे बादायनायाव बाहागो लाफैयो बेनि थाखाय जोङो सेनं जुगिल सेन्टार जानानै गुरैयै बयखौबो खावलायनाय थाबाय आरो बिथांमोना फैनानै जोंनि बे हारिमु बिलिफांबो लादों बेयाव फैनानै जाहाथे जोंनि हारिमु बिलिफांखौ मेहेरगोनां खालामफैनो हायो बेनि थाखाय जों जुगिल सेन्टारनि जानानै बयखौबो खावलायनाय थाबाय बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन
नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।